लावखार ओंखाम जाग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मोनाबिलि इक' टुरिज्म आरो लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ रायजो राजाफोरनि थाखाय बेखेवफिनसिगोन। चिरां जिल्लानि भुटान हादरजों नांजाबनाय मिथिंगायारि समायनाजों बुंफबनाय मोनाबिलि इक' टुरिज्म आरो लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बेखेवफिनसिगोन। मिथिंगाजों बुंफबनाय समायना रमायना भुटान हाजोनि नुथाय, हाजोनिफ्रायनो बोहैबोनाय बिमा दै आरो खोलो खोलो बारनि मोनदांथि गोनां चिरां जिल्ला भारत भुटान सिमना दादगारि आरो मालिबिटानि गेजेराव थानाय मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रा आरो इक' टुरिज्म थावनिखौ थांनाय 2020 मायथाइयाव बेखेवजेनदोंमोन। बेबायदिनो गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय आरो गोदान बोसोरखौ बरायनायनि असिलायै रायजो राजाफोरनो रंजानाय एबा पिकनिक जानायनि खाबु जगायनानै होनो थाखाय फैगौ 20 डिसेम्बराव उदाङै बेखेवनो थांखि लादों सामलाय आफादा। बेनि थाखाय दासान्दि लाहार फाहार खालामनाया सोलिगासिनो होनना फोरमायहरनानै रायजो राजाफोरखौ थावनिसिम दावबायफैनानै रंजानाय लाफैनो हागोन होनना खावलायहरदों सामलाय कमिटिनि बिबानगिरिफ्रा। जोङो 5 बोसोर सिगां जोङो बे मोनाबिलिखौ जोङो खुलिनाय जादोंमोन। लोगोसे जोङो जानुवारि 2 थारिखआव जोङो बे पिकनिकखौ बन्द खालामनांगौ गोनां जादोंमोन माखासे पार्टी सरकारखौ लानानै। दायो जोङो बेखौनो मिथिनो हास्थायदों दि जोङो 5 बोसोरनि उनाव देग्लाय जोंनि सरकारा फैफिननाय लोगो लोगो जोङो जोंनि मोनाबिलिखौ मोनफिननो हाबाय। दायो बेखौनो मिथिहोनाय जाबाय। नोंथांमोननि नैबे गोदानै जिथु 5 बोसोरनि उनावहाय मोनाबिलि पिकनिकफोरखौ मोनफिनबाय होनना बुंदों, माब्लानिफ्राय रायजो राजाफोरनि थाखाय बेखेवनो सानो? जोङो बेखौ डिसेम्बर 20 थारिखआव जोङो अपेनिंखौ लाबाय। दा बेहाय फैनायनि खाबुआ माबायदि बा माबे फैबा माबायदि मोनफैगोन बेनि डाइरेक्सनखौ? जोङो बिनि डाइरेक्सना बटसाइड मोननै लामाजों जोङो फैनो हायो। मोनसे सापागुरि जानानै ओरै खयलामैला आमथेङा मालिबिटा जानानै जोङो नैबे जोंनि पिकनिक स्पटआव हाबफैनो हागोन। आरो ओरै सोनाबजों सामथाइबारि जानानै जोङो देबादांनि दादगारि मोननायनि सिगां जोङो देबादांनि होननाय दखान मोनो, गेलेफु रड, नैबेजों जोङो हाबफैनो हागोन। आरो बेयाव जोंनि साइनबर्ड दंखायो मेन रडआवनो, बेयाव जोङो डाइरेक्सन होननाय दं। जोङो बेजों हाबोबानो जोंनि बे मोनाबिलि पिकनिक स्पटआव सफैनो हागोन। मा खावलायनो सानगोन रायजो राजाफोरखौ? दायो रायजोफोरखौ जोङो खावलायनो हास्थायदों दि जे जोंनि बे 5 बोसोरनि उनाव खुलिफिननो हानाय मोनाबिलिखौ जोङो सिगांनिफ्राय जोङो साबसिनै जोङो डेक'रेसन खालामदों। आरो जोङो पिकनिक जानायनि केपासिटिया जोंनाव बिराद गुवार दङ जायगाया। जोङो स्कुल स्टाफ, फेमिलि स्टाफ जोङो बयबो जाफैनो हागोन आरो जोंनि मोनाबिलि पिकनिक स्पटआव। नायथाव मा दङ होननानै सानो नोंसोरो दावबायारिफोरनि थाखाय माबायदि? जोंहा बेवहाय मेनलि जोङो नायथावा जोङो मिथिंगायारि, लोगोसे जोंनि आइ रिभारनि जोङो बे गेजेराव जोङो बानायनाय जादों। बेयाव जोंनावबो फैयोब्ला जेनेबा दैसायाव दालां दङ, बेनिफ्राय जोंहा दैसायाव जोङो सिटिं रुम बानायना होनाय जादों। लोगोसे जोङो दैलामनिफ्राय ओरै हाग्राया गोजौआव खनसेनो गाखोनायनि मानसि थाबायनानै गाखोनायनि जोङो दालां बानायगासिनो। बे आनकमप्लिट जानानै दङ, बेयो साननैसो उनाव जासिगोन। आरो बेवहाय माखासे जोङो बिफां सिङाव जोङो गोजौआव गोबां स्पेस दङ, गोसोबायदि बेवहाय जाफैनो हागोन। आरो अपेनिं खालि माबाफोर हाबाफारिफोर लागोन नामा नोंथांमोना? जोंना अपेनिंआव जोङो हाबाफारिया जोङो जास्ट अपेनिंल' लासिगोन। जोङो बे फांसन प्रग्रामखौ जोङो जानुवारिनि 4-5 थारिखहालागै जोङो बेखौ बानायनाय जागोन। अपेनिं जायोबा सेरेमनि थायो बिदि सानो नालाय, जों बेखौ लानाय जाथ'वासै, खारन जोंहा बेयाव जोबोद रांखावरिनि प्रब्लेम जानानै दङ दायो। जोङो गावजों गाव जोङो कालेक्सन खालामलायनानै बे मोनाबिलि पिकनिक स्पटखौ जोङो बानायनाय जादों। आरो जोङो मोनसे फोसावनो लाबावदों रायजो राजाफोरनो। जोङो
बेयाव फैनोब्ला जोङो गुगोल मेपाव जोङो सार्च खालामनानै बे लकेसनाव जोङो बेयाव फैनो हागोन आरो मोनाबिलि मोनाबिलि पिकनिक स्पटआव